everyone, welcome back to Mithiner's YouTube channel. So for days program thangno ready jano nagidang angkain da ready nalai unready post dongjubo jalalaido ओमफ्राय निजोम reels बानायगासिनो दं बियो ओमफ्राय दायो आं मेकआप लानोसै ओमफ्राय दा मेकआप सेकआप लागोन नालाय लोगोफोर ओमफ्राय दासो फ्रेश जाखांनायखाय जेबो सिन्दुर फुथा बिदि लाथ'वाखै आरो स' बिदिब्ला नै दायो आंखौ मेकआप खालामगोन मन्दिरा बिराद मोजां देलायहोयो मन्दिराया ओमफ्राय नोंथांमोना ब्राइडेल मेकआपनि थाखायबो मन्दिराखौ बुक खालामनो हागोन आरो मन्दिरा नोंनि कन्टेक्ट नाम्बारा मारै मोनगोन नोंखौ ब्राइडेलाव नांगौबा आं नाम्बारखौ लानो हागोन माबायदि नाम्बारा खिन्थानो हागोन 9394865918 बे नाम्बारखौहाय स्क्रिनावबो होना होदों नै नोंथांमोना नांगौबा ब्राइडेलनि थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो दायो आं एसे लाइट मेकआप लानि प्रग्रामनि थाखायसो नालाय ओमफ्राय आंना आरो सानै डान्सारफोरा फैगासिनो दं दखानावनो रेडि जागोन दखाननिफ्रायनो जों ओंखारलांसिगोन आरो फैदो बिदिब्ला आं एसे देलायनि ओमफ्राय फाइनाल लुक्सखौ नायदिन्थिगोन दे लोगोफोर स' लोगोफोर दायो नै मोखांखिनिया जाहांबाय मन्दिराया खालामनो होबाय ओमफ्राय आइलेस लानो बिराद गोबावनि उनाव लानायखाय एकदम माबा सुखुवा सुखुवा मोनलायलांदों आरो ओमफ्राय नै आंना बिनानावफ्रा डान्सारफोरा रेडि जागासिनो दंलाय दायो र' दख'ना सोमना गानसै ओमफ्राय फाइनाल लुक्सखौ देखायनोसै ना मन्दिरा ये हे स' लोगोफोर दायो नै फाइनाल लुक्सआ जाबाय रेडि जाबाय ओमफ्राय आङो दायो बेसर बिबार दख'ना गानबाय लोगोसे गलाब बिबार थुबाय सिख्ला जाफिनसै दसे समनि थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनो दिन्थिनोसै ओमफ्राय नैबे बेसर बिबार दख'नाखौ आंनो बाजै फेशना गिफ्ट होदोंमोन आरोना बैसागुआवहाय जोङो दख'ना लानो थांदोंमोन ना बिसिनावहाय बे समावहाय बैसागुनि आंनो गिफ्ट हरदों आरो जि मोजांखाना लोगोफोर ओमफ्राय आंबो गोबां कालेक्सन लाबोदोंमोन दखानावहाय जोबजोब्बाय दायो ओमफ्राय गिफ्ट होनायखौ आं गानबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नांगौबा आरो मोनगोन आरो दखानावहाय जोंनि दा स्टकआव गैथ'ला सोरबा नांगौ बुङोब्ला आं लाबोनानै हरनो हागोन आरो ओमफ्राय माखासे रेडि जागासिनो नै सिख्रि सिख्लाफोरा ओमफ्राय नै बिथिं एक्टराबो रेडि जागासिनो सिंगार एक्टरा ओमफ्राय दायो देजा रिल्स बानायनोसै फै इमा मालाय वाव आर'नाइनि सार्ट बिराद मोजां नुदो दे गुफुर गावदां नुखादों नै आंना हासबेन्डआ नै इधर देखो मालाय बिबारनि वासकट गानबाय सायख'नानै दोनखादोंमोन गांसे गाननो होननानै दिनै गानबाय समायदों बेखौलाय फोलावला आखाइखौ फोलावा आखाइखौ फोलाव नायलाय मादि नुदों नायनि ओमफ्राय फन दे देलायबाबो समायलाहाय बुरिबाय स' लोगोफोर नायदो दायो फाइनाल लुक्स मन्दिरानि मेकआप हेयार स्टाइल रज बेसर बिबार ओमफ्राय सिलभार ब्लाउस दायो थांनोसै सगपुरनि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोनखौ मिजिंथिबाय अबयसे आं बे ब्लगखौ गाबोनसो होगोन बारु दायो प्रग्राम थांसै खिन्थु प्रग्राम गाथाराखैना गोसोखौ बोरैबा गुद मोनदों आरो थेवब्लाबो थांनि नामा फैदो बिदिब्ला मोजां हेलौ
Oke, jangan promosi Pak. Sam. Sakit kesehatan. Oke. Udah dipalih lagi semua. Dipalih. Ya. Adi Pak. दायो ओंखाम जानोसै जोङो Không gian sale. प्रग्राम जोबनानै ओंखाम जानोसै लकेल दाउ दालि मा मा लाबोगोन दा जानोसै Dia infusor mau apa? Mau ngali bincang anggap pandai gede. 손절 못 Ai nắm được.